खुलुमबाय आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो सिगाङावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटुब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 1 एप्रिल 2022 मायथाइ नोंथांमोननिसिम आं दिनै आरोबाव माखासे गोदान रादाब लाना फैदों। आसा खालामो नोंथांमोना दिनै बे आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होनना। बिसायख'थिनि समाव दुंहाव थासारि सोमजिदों। बारग' एनडिबि सोद्रोमा सन्जय बरगयारिया मोसौ लायनो थांनाय समाव बिटिसिनि इएम बिआर फेरेंगाया गाज्रियै सन्जय बरगयारिखौ बुनानै गालांदों होनना अजद दैखांदों। बिआर फेरेंगा बारग' एनडिबिआ असनमान खालामनानै आसि दिन्थिदों होनना नंखाय अजद होदों होननानै बडिगार्ड आरो गाव बुदों होननानै अजद होयो। बारग' एनडिबि सन्जय बरगयारिया अजद दैखांदों। बे जाथायनि उनाव बिपिएफनि दैदेनगिरि चन्दन ब्रह्मआ पुलिस थानायाव इएमनि सायाव केस होयो। लोगोसे थाबैनो इएम रनजित बसुमतारीखौ एरेस्ट खालामनो थाखाय खावलायो। एरेस्ट खालामाब्ला रायजो राजाया बेनि बेरेखायै सोमावसारगोन होनना बुङो। मैया थांनाय 3 मार्च खालि बड'फानि जोनोम सानखालि मिरुनि आबाद बिफाननि मन्थ्रि नरेन्द्र सिंह तमारा बड'फानि मखरसालियाव फैनानै बड'फानो बिबारजों गोसो गुदुङै मान बावफैदों। बड'फा उपेन्द्रनाथनि गा 65थि जोनोम सानाव मिरुनि मन्थ्रि नरेन्द्र सिंहआ मान बावफैना गावखौनो जोबोर गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बुंबावदों दि बड'फा उपेन्द्रनाथआ बुहुमनि सासे गेदेमा सुबुंमोन। थारैनो बिथांनि गोथार जोनोम सानाव आं बिबारजों मान बावफैनो मोननाया जोबोर खाफाल गोनां होनना बुङो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि बिजेपिनि आफादगिरि बिबुंथि गयारीजों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिनारिजों बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। दिनै 1 एप्रिल मदि फैनाय सानखालि गोदानै जोनोम मोननाय एनएलएफबि हान्जाया प्रेस रिलिजनि गेजेरजों आसाम बन्द फोसावदों। दिनै आसाम बन्द होनायखौ मानियाब्ला गाज्रि जागोन होनना हुमखि होयो। तामुलपुर बिधानसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि रंजा खुंगुर बसुमतारीया गावनि बियाबनिफ्राय गोमानानै दं। बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरा सन्देह खालामनाय बादिब्ला बेरेखा दोलोआ रंजा खुंगुरखौ हाइजेक खालामदों होनना। गणेश कछारिया रंजा खुंगुरनि बिजाथि नागिरनानै आर'जलाइ होनायनि सिगाङाव मोनसे खैसार दंमोन बेखौ दासो मिथिना मोन्दों आरो मानसि सिनायनायाव गोरोन्थि जादों होनना बुंथियो। लोगोसे रंजा खुंगुरआ बिपिएफखौ नागारदोंब्लाबो बिसायख'थियाव नांगोलनि सिनाव भट होनानै राइजोफोरखौ देरहाहोनो बुंथियो। गणेश कछारिया बुङो दि बिजाथि गैयाब्लाबो दोलोनि सिनाव भट होनानै बिपिएफखौ देरहाहोयोब्ला देरहानायनि सिगांनि बिजाथिफोरा केन्सेल जाजोबगोन उनाव फिन गोदान बिजाथि होनानै बिसायख'थि खुंफुंनाय जागोन होनना बुङो। दिनै रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि दिनैनि बे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो आंनि फुंबिलि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।